खुलुमबाय लोगोफोर बि खौसे एक्सन दिबि बिथांखौ जोङो आवगोलनि समाव UPPL आव दङमोन दा UPPL नि जाखिनि खामानि मावनाय मोजां नुयिनि थाखाय बा हामजायिनि थाखाय बा मोजां मोनैनि थाखाय बिथाङा दिनैहाय UPPL निफ्राय BPF आव हाबैफिननाय जादों थ UPPL खौ बै समाव मानि थाखाय सापर्ट खालामामोन दा बिथांमोना मस्ट सेनियर हिसाबै डक्टर नाब्ला सार लोगोसे NIA केस थानाय जुदि एकर्ड जाखांनायनि उनावहाय मोनसे बियो गासैबो गबोजोबनांगौमोन नाथाय बेफोरखौ गनायखौ नुनो मोनाखै दिनै गबिन्द बसुमतारिया बुंबाय थाबावदों मा आयेननि गेजेरजोंसो गबोगोन होननानै बाथ्राखौ बुंदों थिगै दङ दिनै आयेननि गेजेरजों जुदि गनांगौब्ला बै समाव रन्जन दैमारि सारखौ जेब्ला सागान होनो लाना थांनाय अब्लानि समाव मा हिसाबाव सागान होनो लांखो बे समाव मानो आयेना दिनै उदां खालामनानै होखो सागान होनो लांनाय थांनाय समावहाय फिन आरोबाव खनसेबाव सागान होखांना फैनानै दान मोनसे जा गावनि बर'लेण्ड जायगायावहाय गावनि BTC आवहाय दिनै थानो मोनदोंमोन नाथाय बिनि उनावहायबो इलेक्शन जानायनि सिगां मानो फिन आरोबाव जियालाव सोफिननो गोनां जागोन बै समावहाय आयेन गैयामोन दा सागान होखांनायनि उनावहाय आयेना दंफिनो थाफिनबाय ना मा जाखो थ' बेफोरबायदि गोबां खोथा साननो गोनां जानानै फैदों थ' लोगोफोर जों आं बारा गोलाव खालामा दिनै बै खौसेनि बि खौसे आवगोलनि मस्ट सेनियर एक्सन दिबि बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ जों दान्दिसे खोनासंनानै लादिनि आसलते आङो मेन जिहेतु UPPL आव फैनायनि UPPL निफ्राय BPF आव फैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय आंहा माखासे थांनाय जिहेतु जि BTR सुक्ति बे BTR सुक्तिखौ आङो माखासे ओरैबायदि सिन्था धारना खालामदों जे आसलते बियो बे सुक्तिया NDB नि सुक्तिमोन ना प्रमद बर'निल' सुक्तिमोन आं नैबेखौ रिसार्च खालामबाय थादों दिनै आङो दुखु फोरमायदों जिहेतु जोंनि NDB आफादा 1986 3 अक्ट'निफ्राय दिनै हाथियार लानानै दिनै संग्राम खालामदों 30 बोसोर नाथाय दिनै NDB नि दैदेनगिरिजों लोगोसे आरो केडार्सजों लोगोसे दिनैहाय जेलनिफ्रायनो दासिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै आंनि सिन्था धारनायाव दिनै बे सुक्तिया जानो हागौ NDB नि सुक्ति नङा NDB नि सुक्ति मोनब्ला दिनै जोंनि जिहेतु जेलाव थानाय आरो केस फाइनान्स नन फाइनान्स दिनै बेफोर गासैबो सल्भ जाजोबनांसिगौमोन एबा जोबनानै फैनांसिगौमोन दा बेनिखायनो आङो माखासे दान्दिसे सम UPPL आव खामानि मावदोंब्लाबो आङो दिनै साबजानाय मोनाखै आरो आङो बेनिखायनो BPF दलावनो आङो दाय फैगौ जिहेतु लक सभा इलेक्सन बे इलेक्सननि जानानै आरो नेक्स्ट 25 आव जानो गोनां जोङो दाय खामानिखौ मावलांगोन आरो मावनो थाखाय आङो BPF दलनिनो जानानै गोख्रों आरो आंजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दङ बे बिथांमोनखौ आङो लाबोनानै आरो मावनो थाखाय साखाफाराखौ खालामगोन आरो आं दिनैनिफ्रायनो BPF नि जानानै खामानि मावनो थाखाय आङो साखाफारा एबा जानजि खाफ्रानाय जाबाय दिनै माखासे जिहेतु गावबागाव डिपार्टमेन्ट हिसाबै दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु EM दिनै रन्जित सारा जानो हागौ गावनि मथेब्ला गोबां माने BTR ओनसोलाव फरेस्ट एरियायाव गोबां खामानिखौ मावबाय एबा डेभेलप खालामबाय साननो हागौ नाथाय जोंनि नुनायाव आंनि नुनायाव फरेस्ट ओनसोलाव सिगां समाव BPF नि आमोलाव एबा BPF सासन खालामनाय समाव दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ फरेस्ट एरियायाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु EM खाम्फा बरगयारी सारा जेरैबादि मावदोंमोन लामाखौ जेरैबादि ग्रेभेल होनांगौ
होदोंमोन, जेरैबायदि ब्लेकटप होनांगौ होदों, जेरैबायदि कालभार बानायनांगौ होदों, जेरैबायदि ब्रिज बानायनांगौ बानायदोंमोन। नाथाय दानि जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टनि एम रनजित सारा दिनै 15 लाख 10 लाख सेन्ड ग्रेभेलनि मुङै हरदों। नाथाय बेफोरो लामाया ओरैनो टेम्परवारि हाब्रुखौल' खोमानानै दोननाय बादि जों नुनो मोन्दों। नाथाय बेयो डिपार्टमेन्टलि बाहाय स्पष्ट भाबै मावनाय बादिखौ जों नुनो मोनाखै। निस्सय आङो मिन्थिगौ दिनै लासैनो 14 चिरां हिसाबै आं बुंनो थांगोन लासैनो दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गुगानायनि लामायाव आरो नेक्स्ट प्रसेसनि जिहेतु बिटिसि इलेक्सन नै बाहाय हयथ' जिर'बो जानो हागौ। दिनै 14 आरो 13, 15 बेयाव जोंनि गुदि हिसाबै बे समस्तिया इउपिपिएलआ जेननाया खाथां। आंनि रिसार्च खालामनाय मथे दा जोङो क'क्राझार लक सभा समस्तियाव जायखौखि होआ बिपिएफआ बे केन्डिडेटआ देरहासार जानाया रोखा। आं बेखौ नुहुरदों। दा आंनि नुनायावथ' हायाखै। हानायमोनब्ला दिनै लोब लोब बिपिएफनि जि जयनिं प्रग्राम बे प्रग्रामाव रायजो राजाया फैनाय नङामोन। आरो गोगोमैनो जों दा नुबाय थानो मोन्दों जे बिपिएफनि गोरलै गोरलाम फिसा फिसौ प्रग्रामब्लाबो दिनै गोबांथार रायजो राजाया जयनिं जाफैनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बेनिखायनो आसा थिनो हायो जे बिपिएफआ फैगौ इलेक्सनफ्राव माने देरहानाया रोखा। बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय थिगैनो दं। दिनै बिथाङा जिउयै मोदोमै डु अर डाइ बिपिएफखौ सापर्ट खालामगोन होनना बुंदों। बिथांनि बाथ्रा बियो, खालामो खालामा बिथांनि बाथ्रा। फैगौ प्रसेसआवहाय थारैनो इउपिपिएलआ 13 आरो 14 बावहाय इउपिपिएलआ जेननो थांमारगासिनो दङ नामा, आरो रनजित बसुमतारिया खामानिफोरखौ मावनो हामाराखै नामा? जों नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय मोनसे गिदिर सोंलुआ जानानै फैदों। दंफां हाफायनो नाङा होननानै बिथाङा बुंबाय थादों। जोंबो लुबैदों दंफांखौ दा हाफाय, दंफांखौ दाबो बा हादानखौ दा सिफाय। जोंबो लुबैयो, आंबो पार्सनेलि बेक्तिगत हिसाबै अफ्रियाबो लुबैयो। दंफांखौ जेब्ला जोङो बै समाव आफादाव हाबजेननायनिफ्रायनो जों बन्द खालामबोबाय थादों। नाथाय दिनैसिमबो एनडिएफबि आफादा डिसबेन्ड जाबाय। 98निफ्रायनो आं दंफांनि एगेन्स्टआव बा हादान सिफायनायनि एगेन्स्टआव ओंखारबाय थादों, जरित दङ। बा जिहेतु जों 98आवहाय धुबुरी डिस्ट्रिक्टआवहाय साल गोरलै गोरलै दाननाय बेफोरबायदिखौबो नै दा गोदान रुपसियाव जिहेतु एयारपर्ट जानाय बेयाव साल गोरलै ओरैबायदि दङमोन, बेफोरबायदिखौ सोरबा दिनै राजबंशिफ्रा दानफायनानै लांदां खालामदों। बेफोरनि हेंथायैबो जोङो एनडिएफबिआ होबथादोंमोन, नाथाय होबथानो हायाखै। दिनैसिम फैयै फैयै दा आरो थिग बे बिबानाखौ रनजित बसुमतारियानो मोनबावदों, नाथाय दिनैसिमबो होबथानो हाया। आरो बे होबथानोबो हानाय नङा। माखौ बन्द खालामनांगोन? जोंनियाव दिनैहाय इनडाइरेक्टलि बिथां रनजित बसुमतारिया दंफांखौ हाफायनो होदों। माब्रै? दिनै इनडाइरेक्टलि होनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै बेंटलनिफ्राय थुक्राझारसिम दंफां मिला मोनबेसे दं? इनडाइरेक्टलि बे हानो थिनाखै होमबा? दिनै 10-15टा गाहाम मिल जुदि दङबा ना, बेंटलनिफ्राय थुक्राझारसिमहालागै खयथा मिल दङ आरो दागगारिसिमहालागै खयथा मिल दङ? बेखौ रायजो राजाफ्रा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरबानो जाबाय। थ' दिनैहाय बे दंफां मिलखौ होनाय लगे लगे जोंनि बे एरिया चिराङाव 14 चिराङावहाय सोरनि न'खराव बेसेबां गिदिर गिदिर दंफां दं? बैफोर दंफांखौ हानो थाखाय जोंनि बेंटल एरियायाव गंसे बा गंनै बिदि मिल थाबा जथेस्थ' नङा होमबा? आरोबाव थुक्राझार दागगारि बा सान्तिपुर एरियायावहाय दंफां मिल मोनसे थायोब्ला गावनि न'आव थानाय दंफां जाखिनि एसे एनै फांसे फांनै थानाय बेफोरखौ न' लुफुंनो थाखाय बा माबा मोनसे खालामनो थाखाय हानो दोननायनि थाखाय मिल मोनसे बा मोननै दोननाया बे जथेस्थ' नङा होमबा? आंनि साननाय, आंनि कुइसन बे सानबाय थादों। थ' दिनैहाय बे 18टा 10-15टा गाहाम जुदि मिल होनाया, दंफां मिल होनाया, रनजित बसुमतारिया बिखौ इनडाइरेक्टलिनो हाग्रानि दंफांखौ हानो होआखै होनबा रायजोफोर। थ'
तो बेखौ कमेन्ट सेक्सनाव एसे लिरनानै हरबानो जाबाय। तो लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।